बयबो नैबे जोंनि बे हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ दोलोआवनो जाय बिजाथि जागोन बिसोरखौ जाहाथे नैबे बिधान सभा बा जोंनि एमएलए इलेक्शनावहाय आसाम बिधान सभायावहाय भट होनानै जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोनि बिजाथिफोरखौनो देरहाहरो बेखौनो आङो जोंनि इयुथफोरखौ खावलायनो सानो। मिडिया कालेक्टर नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाहैबाय। दा दिनैहाय जोंनि दतमा बिधान सभा समस्थियावहाय बा जोंनि बिटिसि समस्ति 8 नं समस्ति आरो जोंना 2 नाम्बार गोलैना 2 नं समस्ति बिधान सभा बियाबावहाय इलेक्शननि बहुद दोहौ जादों। दा आङो एक्चुअलि सिगाङावहाय बनसुनि जेनेरेल सेक्रेटारिमोन, नाथाय बेखौ गारनानै आङो इउपिपिएल दोलोआव हाबहैदोंमोन आरो इउपिपिएल दोलोआव हाबखांनायनि उनाव आंनो सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ बडि इयुथ सेलनि एक्जिकिउटिभ मेम्बारखौ आंनो होनाय जादोंमोन। नाथाय आङो दा फिन जोंनि बे नैबे दानि सरकार सोलिबाय थानाय बा हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार सोलिनाय बिपिएफ दोलोआव आङो आंनि गोसो गोरबोजों मोजां मोननानै आं दिनै जयनिं हाबाफारियाव जयनिं जाफैफिनबाय। नोंथाङा गेजेर समावहाय इउपिपिएलआव थांनानै बिथांमोननि मावनायफोरा माबादि, बे सायाव मा मोन्दांथि मोनबोखो, मा फोरमायगोन? दा जोङो गोदान सोदान थांनाय हिसाबै जों बारा गुमुरखौ मोनहैखायाखैमोन। बिथांमोना बुंनो थाङोब्ला बिथांमोननि मावनाया बहुत गोजौ थाखोनि, खारन बिसोरो खालि फ्लाइटजोंल' थांलाय फैलायखौ खालामनो रोंगौ। गिदिर गिदिर गारि मटर गारियाव गाखोनानैल' थांलाय फैलाय खालामनो रोंगौ आरो गोबां गावजों गाव लिडारजों लिडारल' माने सावरायनानै डिसिसनफोरखौ लानायखौ जों नुनो मोन्दों आरो। नाथाय ग्रासरुट लेभेलाव मा खालामनांगौ मा खालामनाङा बा रायजो राजाफोरजों माबायदि बेवहार पार्टि खालामनांगौ जों बिनि बागै बारा मोजाङै गुमुर मोनबोआखै बिसिनि बे इउपिपिएल पार्टिखौ। जों बेनो जों इयुथ हिसाबै जोंहा मोनसे भबिष्यत दङ। दा जोंनि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा इयुथफोरनि थाखाय बहुद मोजां मोजां आसनि लाबोगासिनो दङ। दा बेनिखायनो जों साफ्रोमबो इयुथफोरखौ खावलायनो सानो जाहाथे नोंथांमोनहा बयबो नैबे जोंनि बे हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ दोलोआवनो जाय बिजाथि जागोन बिसोरखौ जाहाथे नैबे बिधान सभा बा जोंनि एमएलए इलेक्शनावहाय आसाम बिधान सभायावहाय भट होनानै जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोनि बिजाथिफोरखौनो देरहाहरो बेखौनो आङो जोंनि इयुथफोरखौ खावलायनो सानो।